मोनदों साला एल'ग्रा सुवाद मोनदों दासो साला बे फानसलावलाय मानो सिरि सिरि बे फान्थाव सिखौलाय मानो लुखुर लाखार खालामनांगौ जाखोब्रा नोंलाय साला दाथ' जोंजों होजासिगोनलै नोङो दिनैथ' नोंखौ हगार हरखाया जोङो सानैखौबो बेयावनो खाथाबनानै दोनबाय थागोन जोङो नोंखौ मा खालामबावगोन नोंसोरलाय साला सुवाद एल'ग्रा हगारदोलै हगारदो थाखायसार मासे अयनाय बेबायदि खानानै दोनखोब्रा आंखौलाय बेबायदिखि लांथिया गस्ला खुनानै बेबायदिलाय मानो खाथाबना दोननांगौ जाखोब्रा आं गाज्रि खामानि मावाखैलै थाख्लायसार नोंसोर साननाय बायदि जाजोबालै थाख्लाय आं खालामाखैथ'। आदसा एमजे बाय बे हिनजाव गुन्दाखौ मा खालामबावनांगौ जाखोब्रा आंथ' बुनोसो लुगैथारबायलै मानोबा दा होगासिगोनसो आङो साला बे बांद्राय जाथारबायलै साला बे साला फुजा फोरबो मेला फोरबो बेबायदि लुखुद लाखाद नागिरनाय सवाबाबो दासिमबो खाराखैलै बेना थाग्लाय बेखौ दिनै मानजिनांगौलै जोङो बेयावनो। एफा सान्दुङावलाय मा खानानै दोनबाय थाखो बेंज्लाय हगारना होदोलै हगारना होदो आरो बेबायदि गाज्रि लामायाव थांद्रायाखैलै थाखायसार हगारना होदोलै हगारदो। साला दारमास्तिनि जायाखै जागोन दालै बे साला जोंखौ थगायनोसो नागिरदोंलै नोंसोर सानैया साला बेबायदि थगायनानै गगोन सानदों गवाब्रा नोंसोरो गवा नोंसोरखौ दिनै सैलाबजोबगोन जोङो नोंसोरखौ साला। हाब बे एल'ग्रायालाय मा दाय मावनानैबो मा खोथाखौ गिदिर गिदिर बुंबाय थादोंलै बे साला सुवादा दाय मोनबाय लाबोबाय आरो माथो जाखो खानानै नोंसोरखौ होखागोनखा एफा एनैखौलाय नोंसोर साला दाय मावनानै नोंसोरखौ ओरैनो हगारगोन सानदों नामा जों नोंसोरखौ ओरैनो हगाराथ'। बे साला फान्थावसि फाग्लायाबो साला हाबा जाखानायानो फिसाय थाखानायाबो बेबायदि अबस्थायाव ओंखारबावो नालाय होद मा जाबावोलै जोंनि बे बर' जाथिफोरजों हाब आं लाजिनायसो मोनबायलै थाख्लायसार मा जाबावनांगौलै बेबायदिजोंलाय। आदसा बेंज्लाय नोंथां दारमास्तिनिफोरखौ दिनै बेयावनो हाबा होनांगौ सुवादफोरखौ सानैजों लालायनांगौ बिसोरो सालाफोरा। गैलालै एल'ग्रा सना हाबासो होनो नागिरबावबाय मा खालामबावनो आं मा खालामबावनो एल'ग्रा सना आंखौ हाबासो होनो नागिरबावबाय। थाख्लायसार बिबारखौबो आलायनानै होखादो साला सुवादफोरखौ हाबा दानग्रा दौरि गैयाबाबो जायोलै थाख्लायसार नोंनो गानहोना होदो साला सुवादफोरखौ। हरदोलै हरदो माबार एमजे बेबायदिखौ बारा गोबाव दोनजायालै गानहोखाथारनांगौ सालाफोरखौ। बे साला थाख्लाय गुन्दा मोनालाय आंखौलाय मानो एमब्रा एमब्रा खालामारखोब्रा साला बे हिनजाव गिबिया मा जानांगौ जाखोलै आं दासो समायदोंब्रा साला सुवाद एल'ग्रा एसे मोसाखावना होदोलै एमजे आरो बे बेंग्लायदालाय बबाव थांखो मोसाखावनांगौ।